खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। गसाइगाव गुवाबारियाव रेल सौदावनायाव सासे सुबुङा जायगायावनो जिउ खहा जायो। थैनाय सुबुंखौ गुवाबारि गामिनि थागिबि गौरांग बर्मननि फिसाला दयानाथ बर्मन होननानै मिथिमोनदों। गिख्रंथाव जाथाय जानाय जायगायाव रेल पुलिसा नुजाथियो आरो गोथै देहाखौ पस्टमर्टम खालामनो थाखाय क'क्राझाराव दैथायहरो। मोनथिनाय बायदिब्ला थैनाय सुबुङा जुलि लानानै बोसोरसेयानो जायाखैमोन होननानै मोनथिमोनदों। আর এইজনের নাম কি হয় আপনার? আচ্ছা, ঘটনাটো কেনেকৈ হ'ল কওকচোন। মানে এইটো মই ক'ব নোৱাৰোঁ। ৰাতিপুৱা পাঁচটামান বজাত উঠিছে হয়, আৰু লেট্ৰিন কৰিব যেনে এইফালে আহিছে। তাৰপিছত মানে পিছত গম পালোঁ যে মানে এইফালে বোলে এজন ল'ৰা মানে কটা গ'ল। তাৰপিছত আহি চালোঁ যে মোৰে ভাইটি। হয়, এতিয়া আৰক্ষী আহিছে না? অঁ, এতিয়া আৰক্ষী আহিছে। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।